प्रमिला नार्जारी बिथांनिसिम खुलुमनाय सिबिनाय जासिहरग्रोबाय आरो बेवहाय बाहागो लाफैनो हानाय माननि आलासि गेदेमा आलासि बयनिसिमबो सिलबारि अनजालि क्लाबनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय। जोङो सिलबारि अनजालि क्लाबनिफ्राय मेडाम प्रमिला नार्जारिनि गोजोन जिउमा आरो बिथांनि थैनायाव गोथौ दुखु मोननाय बेखौ जोङो फोरमायनो सिगांदों आरो न'खरजों बिथांनि रुंसारि जानायाव दुखुखौ जोङो न'खरजों रुजुनफानो सिगांदों। बेनिनो जोङो मोनसे दुखु फोरमायलाय माने लिरफोरथि न'खरनिनो गथायनो सिगांदों आरो आं बेखौ फरायनो सिगांबाय। गाहाय मावख' सिलबारि अनजालि क्लाब सिलबारि दुखु फोरमायलाय रुंसारि प्रमिला नार्जारिनिसिम। हे गेदेमा, गिबियावनो सिलबारि अनजालि क्लाबनिफ्राय नों गेदेमानि गोजोन जिउमानि थाखाय अबंलावरिनियाव आरज गाबबाय। नोंथाङा सिलबारि गामियाव 1960 इं मायथाइनि 9 जानुवारि अक्ट'खालि जोनोम लानानै गामिनि मुंखौ फोजौलांनानै 2019 इं मायथाइनि 14 सेप्तेम्बर अक्ट'खालि अबथिरायै रुंसारि जालांनायाव जों फोरमायस'हायै दुखु मोनदों। नोंथाङा 2005 इं मायथाइयाव लक्ष्मीनाथ बेजबरुवानि गांसे असमिया बिजाब बुरि आइर साधुखौ बर' रावाव आबैनि सल' मुङै राव सोलायनानै बर'नि गिबिसिन राव सोलायनाय साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। बेजों लोगोसे नोंथाङा 2016 इं मायथाइयाव आसाम सरकारनिफ्राय बेस्ट टीचार, चिरां जिल्ला बेंगिरिनिफ्राय एक्सेलेन्ट सार्भिस टुवर्ड्स एजुकेशनल एरिना अफ द रिजन एन्ड दास हेल्पिं नेशन बिल्डिं, 2018 इं मायथाइयाव वेल इन्डिया लिमिटेडनिफ्राय शिक्षा रत्न पुरस्कार आरो 2019 इं मायथाइयाव इन्डियान इंटरनेशनल फ्रेंडशिप सोसाइटीनिफ्राय भारत ज्योति एवार्ड मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो नोंथाङा 91 मात्र सिलबारि गुदि फरायसालियाव लोगो फोरोंगिरि आरो गाहाय फोरोंगिरि महरै हाबा मावबोनानै गोबां बिहोमा होलांबाय। नोंथांनि मावलांनाय हाबा, सान्थौ आरो सानस्रिया इयुन जोलैनि थाखाय अराय थुलुंगानि नेरसोन जानानै थालांबाय। नोंथांनि जिउमाया सोरगोफुरियाव गोजोन थावनि मोननो हाथों, बेनि थाखाय अबंलावरिनियाव 1 मिनिट सिरियै आरज गाबबाय। एसेनोसै, गोजोन्थों। गंग्लायनायजों मुस्रि केजें नार्जारि, आफादगिरि मुस्रि कमल कुमार ब्रह्म, गाहाय नेहाथारि सिलबारि अनजालि क्लाब। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय। दान्दिसेनि सिगां बिथां रुंसारि प्रमिला नार्जारि जिहेतु अनजालि माने सिलबारिनिनो माने जोनोमगिरि हिसाबै सिलबारिनि माखासे हाबा मावनायनि सायाव बा